नाया मासेल' मा खालामनांगौ जाखो नायहरलाय नैबे जाहैबाय जालि माने जालि होनानैबो नोंथांमोनहा नाखौ बिराद मोजाङैनो बुरजा मोननो हायो। दा जोङो नै दिंखिया दाननानै लायबाय आरो ना दिंखिया दाननानै लायनानै नैबेवहाय गासोमसिगोन जोङो दैया लोगोफोर नैबे दैयावहाय ना दंना गैला दे नोंथांमोनहा जाय जाय फार्स्ट भिउवार नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर दंना गैया। ओमफ्राय बिनिफ्राय आं बेवहाय ना सारनो नागिरदों माफा मानै थानो हागौ खोमा दाख्लि खनसे सारखांबाय नाया एसे बुरजा मोनदों गोगोम बुरजा मोनदों ओमफ्राय दिनै दंना गैला जिखुनु जाया हाब्रु हुब्रु एलुनानै नायजोबनोसै दा नोंथांमोनहा नायलांदो नोंथांमोनखौ बरायग्रोबाय दा नोंथांमोनहा गोसो गुदुं दङब्ला नोंथांमोनहा ना सारनायखौ नायदो लेट्स ग' दा लोगोफोर नैबेखौहाय एसे आखाइजों बुरलुनानै आलि खोनानै लानोसै दा ना दंना गैला मिथिला हांसो उरला जोब्बाय। बिनिफ्राय मैया आलायारन फिल्म नायदोंमोन आदै जान्थामोन लागोआव ओमफ्राय फिल्माथ' मोजाङानो ओमफ्राय बिदिनो रिलफ्रा एसे दानिफ्राय आलदासिन आरो गोदोनि नालाय मावलु मावला एसे ओमफ्राय आंनि एक्सपिरियेन्स मोननाया जाहैबाय माने गोदोनि समाव दाहोना रुवाथि थायोमोन बिनिफ्राय माने दाहोनाजों रुवाथिजों गोसथोलायनाय बा दाहोनाजों मा होनोमोनलाय माहाजोननि फिसाजोजों गोसथोलायनाय खारफालायनाय बिदिमोन आरोखि ना दा बिनि सावगारिया बेरखांदों। बिनिफ्राय बांसिन माबाया मा होनोमोनलाय काहानियानो मिमांनि सिमांजों मिलायो मिमांनि सिमाङाव जेरै हादान सिफायहैलायलायनाय गैया होमबा दा बेबायदिनो जाहैबाय। ओमफ्राय मोजां नांदों फिल्मखौ नायनानै सोर सोर नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर दे। दा आंना भिडिअ ना सारनायसो नोंथांमोनहा आंखौबो एसे नाय आंखौबो फेमास खालाम। दा आङो नाखौ सारबायानो नायानो दंना गैलालै हे सोर माफा मानै थाबांगौ माने हांसो जाजोब्बाय। बिनिफ्राय लोगोफोर जाय जाय आलायारनखौ खेबनानै हंगारखोमायोना बिथांमोनहा 5 लाख होनांगौ जाहैबाय। बेखौनो मैया आं ब्लग बानायलायदोंमोन मैया ब्लग बानायनाया दिनै हंगारगौमोन आङो ओमफ्राय ब्लग बानायनायानो खावसिन खावब्लासो जानला मोनलासो जादों जरायला 1 मिनिटआनो जाबावाखै मिथिबाय। ओमफ्राय आदै जान्थाजोंबो मोजांखौनो रायलायनो मोनासै आरो बिसोर लागोनाबो माने थालखौनो खालामासै भिडिअ बानायदों बानाया ओमफ्राय आङो बानायनाय जायासै आरो ओमफ्राय आंजों थाफाग्राफ्राबोथ' खामानि गैखाया भिडिअ थाफाया खेबजानो बाबावोसो ओंखायनो आं खालामासै जिखुनु जाया फिल्मखौ नायबाय गोजोनबाय। ओमफ्राय बिदिनो 5 लाख गाहाम होननायखाय जुरिमाना होनांगौ होननायखाय आसरित मारै आयौ 1 बिगा 2 बिगा हा फानबाबो हानाय नङा साननानै फटक सिनथाय खेबासै आङो मिथिबाय। लोगोफोर आं जा बुरलुबाय ओमफ्राय नै दाबो मासेल' मोनदों मिथिबाय ना गोरिसो बेबो। लोगोफोर आं फारसेखौहाय सारासै आरोखि ना नैबे फारसेखौल' सारबाय ओमफ्राय नाया नै मासेल' बिमानो खोन्थाहैनां र'। ओमफ्राय जों माने आंनि लोगो सासे जोंसारजों आंजों लङायावहाय काटल हैनो नागिरदों दा नोंथांमोना काटल हैनायखौबो नायबाय थाबानो जाबाय। नाया मासेल' मा खालामनांगौ जाखो नायहरलाय मार्बलसो खनना लाबोबाय नै मा खालामनांगौ बे मासेखौलाय हा खोन्थाबावा सावजानोसो दोनबा सावजानांसिगोन बेखौनो। जोंना दाना मा होनोमोनलाय गोजोन खदेया दंफां दानगासिनो दङ देद' दानद' ससेखौनो जौ होनो हाया दे दानलाय। जों दा माने ना जालि हैनोसै ना काटल दा नै बे नायदो नै मा होनोमोनलाय बेखौहाय खुन्थियाबो खालामगोन ओमफ्राय जालियावबो गारसोमगोन ओमफ्राय हनै जोंना सालथेया माखौबा दिन्दां थिखोना लाबोलायदों। नै जोंना दा देरजा दा माबा दाननो नागिरदों होनदोंब्रा दे थुखानायसो दा रायजोफोर नै बे बिलाइआ मोजांथार लागायसै गुदियावनो गहोनो हागोन ना हाया। लोगोफोरजों दा माने नैबे जांसिखौ नंला जालियाव होनो बुद्रुनानै लाबोबाय गोलोमफ्रुजोब्बाय हाग्लासोगोन आयदा जाला। स' गाइसमोन नैबे जाहैबाय जालि माने जालि होनानैबो नोंथांमोनहा नाखौ बिराद मोजाङैनो बुरजा मोननो हायो माने बेखौ जालिबो होनो ओमफ्राय दस्रा जायगायाव काटलबो होननानै बुङो। दा जों बिदिनो होनो नागिरदों जाहैबाय जालि बिराद ना थायो दा नैबे दैया जाहैबाय लङा ओमफ्राय दा जोङो ओरै जोंना हौनाय बे थेख्लाख्लायासो दानसिगासिनो जोंना आसोला ओमफ्राय ओरै केमेरामेन
सोर ओमफ्राय दे सार मोजां लागाव हे प्रभु हे हरि राम लोगोफोर जोंना नै जालि मोनसेया बेनो ओमफ्राय नैबावहाय मोनसे होदेरबावगोन मिथिबायना नैबे खाथियाव ओमफ्राय दा जोङो बे जांसिखौ हैनोसै बेयाव होदेरनो नागिरदों फिसाद्रायो ओमफ्राय खदेयाबो जोंना दे दा बे जांसिखौहाय गारसिना होनोसै सिङावहाय सोनानै होनोसै दा जोङो नै दिंखिया दाननानै लायबाय आरोना दिंखिया दाननानै लायनानै नैबावहाय गासोमसिगोन जोङो दैया जानजिसे गोथौ बे दाहार गैया ओरैथिंसो बै एसे बोहैलांबाय थायो ओमफ्राय दा जों बेवहाय बेखौ गासोमना होनोसै ओमफ्राय सायाव जांसि होनोसै जोंना बै मोनसे दंखायोलै बेयावनो बा बोथिसे ओमफ्राय नैबावहाय एबार बेसेबां मोनगोन मिथिला दा नोंथांमोनहाबो ट्राइ नायनाय जाय होनो रोङा नोंथांमोनहा होनो हागोन होफेराखै दहाय लांदोंमोन ना दा नै बे दिंखियाखौ होनानै बिदि नुबाय माने जोङो गारसोमबाय दालाय गारसोमबाय आसला दा जोङो माने बिदि दालायखौ मोननै मोनथामसो एसे बुरजा लायनांगौ लोगोफोर दा माने मोनाबिलि जाबायबो नै सैमानि हां लालायलायबा आसला माबाखौ एथ' गिदिर जांसि माबाखौ दालायखौ बुद्रुबोदों जों सानैजों माबा मा होनोमोनलाय खायलादर आय' खस्थ' खालामबासो ना मोनजाबावोलै सारबाबो हबाबो खस्थ' सैमानि हां लाबाय नै सासेया हाया जा बुद्रुबोबाय लोगोफोर जों दा होखांबाय जालिया बरिया जाबाय नै एबार खार होबावबाय जोङो बै मोनसेयाव होनो मोनाखै ओमफ्राय दा जोङो ओरै नाहरब्रा दा जोङो दुगैखांनानै थांसै दुगैनोसै जालि होखांबाय एबार जोङो बेखौ सप्ता खननै बा सप्ता खनथाम खनब्रैनि उनावहाय मास मोनसेनि उनाव बोखांनो हागौ दा भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोनाबो जुदि ना जानो गोसोबा खाथि खालायाव दै बोहैनाय दङब्ला ओरै गङियानो जा लङायानो जा नोंथांमोना होनानै बिदि होनानै माने ना बोखांनानै जानो हागोन मिथिबायना लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनफा लाइक खालामदो ओरैनो रायलायलाबायनायसोखा होनबा जोंना ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै साबस्क्राइब खालामना गालांदो नोंथांमोना औ दा नोंथांमोना गोदान भिडिअ मोननो थाखाय नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना लादो एखमबा भिडिअआ मोजां जायो एखमबा गाज्रि जायो नोंथांमोना रेगुलार नायबाय था ससेबाबो दा थेंक इउ फर वाचिं बाय